Good morning लोगोफोर early in the morning दिनै भिडिअ मोनसे शेयार खालामनो सानदों दासो सिखारदों बारा फ्रेशबो जायाखै थेवब्लाबो सोरखौबा खारबायनाय खोनादोंला आं नंगौना नङा जायखिजाया खारबाय आरो बा खारदोंमोन फैफिनबाय बेनि खुनु आपडेट गैया खिन्थु बेन्दों सासे लानानै खारखोमादों जाहैबाय हाबो फानलायबावदोंसोनो ओरैबायदि अबस्था गाज्रि जानानै दङ बेसाराना प्रमद आदाया खबर लाथारासै माबोरै जाबावगोन बिदिबा एमसिएलएफोरा बिदि खारलाबायबा आरो खारदों मा बेन्दों बुन्दां लाना खारनाय बिलाइ सभाबफ्रा गाज्रिलै बेफोरो खोनादों आरो बेबायदि सोरबा बायदिया नंथारगौ होनदों जायखिजाया आं मुंखौ लाथ'ला सोरखौ लाना खारदों जिखुनु हक फ्लेग बोख्लायनाय एमसिएलए सासे एकदम ओरै क'क्राझाराव सेक्रेटारियेट खाथियावनो आरो खारदों होननाय खोनादों खारदोंब्लाबो सोरबा बायदिया फैफिनबायबो होनदों मिथिया खुनु आपडेट गैया बिदि जानाङामोन आरो माबा माबि फानग्लुंलाजोबनानै खारदों जाहैबाय दा बेबायदि ओमफ्राय बै जुबिन गार्गनि पार्कखौ लानानै जोंनिया गोदाव सोराव माने इसु गैयैखौबो इसु खालामनानै बखिलाबायनाय बिथांमोननिसिम मोनसे फिसा मेसेजआ बेनो भेलिड रिजन लानानै फैब्रा मा नंखाय बांखाय फिसा फेनला पइन्ट गैयै पइन्ट दिहुनलाबायनानै माबा सोरखौबा नाथ्रोदों सोरखौबा बोथ्रोदों बेफोरबायदि नारगार नुरगार भिर भाराव जायो बेफोरो आरोबा दाखोरनो माबा माबि फिसा फिनला बुस्थुफोरखौ लानानै माबायदि माबा सिन क्रियेट खालामनो सानदों बेफोरजोंथ' मोनसे पलिटिकेल इस्यु जायाना भेलिड रिजन लाबो मावनाय माविनि बाथ्रा लाबो जानाय जायैनि बाथ्रा लाबो दिनै बुंनो थाङोब्लाथ' नै मोनसे गिनिस बुक अफ रेकर्डआव थाहैबावसिगोन नै 4th पजिशनावहाय बे जुबिन गार्गनि थाखाय बे इलेक्शननि सिगां होनाय खोथाखौ इलेक्शन जोबनाय लोगो लोगो रावबो दिनैसिम बेबायदि मावाखै बे प्रथम आरो फार्स्ट टाइम ओरैबायदि इन्स्टेन्ट मोनसे स्पिडि माने डेभेलपमेन्टनि फारसे बिथाङा गावनि कमिटमेन्टखौ लाखिदों लोगोसेनो जाखिनि खोथा दिनै बिथाङा होदोंमोन बेबायदियैनो मावलांगासिनोबो दङ बेफोरनि फारसे माबा मोनसे जायाखैबा नोंथांमोना बुं बा लाजि मोनदों बेखौ बुं नंखाय बांखाय इस्यु गैयालाबासिनो माने बिदि सिन क्रियेट दा खालाम आरो पर्टेल डिजिटेल पर्टेल निउस मिडियाफ्राथ' जाबायदि लाइनजों खारदों नोंथांमोना बुब्लि साबधान जानायासो मोजां मेम'रियेल पार्क जिथु बानायनो थांगासिनो दङ बेखौ बेखेवनाय आरो 53rd बार्थ एनिभार्सारि फालिनाय ओमफ्राय जिखिनि एरिया सासे आर्टिस्ट सिंगारनि थाखाय प्रथम नैबे जोंनि आसाम स्टेटनिफ्राय बे मोनसे रेकर्डसो जानो थांगासिनो दं आरो आसरित बाथ्राया बेसो सासे आसामनि सिएमआबो बे खाबुखौ मोनबावासै बा हायासै हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जानाय लोगो लोगो गोहोखौ नायदो रायजोफोर मिनिस्टार सासे फैदों नुदों नोंथांमोनाबो जयन्त मल्ल बरुवा बिथाङा सिगाङाव दंमोन ना उनाव दंमोन बेखौबो नायदोब्रा खै मास सिगां जुदि CEM प्रमद बर' बिथांनि समाव नोंथांमोना नुदोंमोन सिकिउरिटि पार्सनेलजों बोख्लेंजालायनाय बेबायदि नङा बेनिखायनोथ' टाइगार नामजोंहाय मेनसन खालामोना बिथांखौ टेग खालामो गोहोबो थानांगोन साहसबो थानांगोन खायदा बुद्धि गासिबो रोंजोबनांगोन ओंखायसो चिफ होननानै बुंनाय जायो दा बे अपेनिं खालामनाया स्टेटआ लानांगौमोन खिन्थु जोंनि काउन्सिलासो लाग्रोबावबाय आसरित नङा होमब्ला दा बेबायदि फिसा फिसा इनिसियेटिभखौ लानांगौ आरो बेबायदिसो गावनि लिडारशिपखौ दिन्थिनो हायो लिडार नालाय जेब्लायबो लिड खालामनांगोन उनफिन जानानै थानाङा आन्दोआवहाय ओरै गोदना फोलावनानै नुदोंना नुवाखै बेबायदि सुबिदाखौ दाला सिगाङाव फै फ्रन्ट लाइनाव फेस खालाम सिटुएशनफोरखौ प्रब्लेमफोरखौ सल्भ खालाम
अब्लासो अनजागोन बेनो सासे मोजां लिडारनि क्वालिटिया खिन्थु बिखुंथिंजाय बेकबाइटिं बायदिसिना गाज्रि आखु लानानै फाव फान्दायबाय थानाया बे लिडार जानो हाया आरो बे स्वभाबा जोंना ट्रेक्टर पार्टिनाव दङ गोबां लिडारफोरनाव दङ आरो बुब्लि आरो फिन खनसे बुंफिनबावबाय आं मोजां जायाखै नोंसिना पइन्ट गैला नामा आरोथ' नुबावदों रंगुल बर' आदाखौ आरके लाइभ टिभि एक्टिभ जाफिनबायलै 5 बोसोर गोदोसोबायमोन दा नै एक्टिभ जाफिनलायबाय मानो एक्टिभ जादों बखिलाबायनो एक्टिभ जालायबाय बियो गोदाव सोराव बखिनो इलेक्शननि सिगां आयौ लाजावी माने बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन बियो ओरै थोरै आमुक थामुक मा जाखो आरके लाइभ ब्रादार गैला माथो इलेक्शनावबो नुवाखै माथो नोंखौ बिक्रमदैमारिया सोर होनना सोंदोंमोन ना दिनै सिनायदो सोर बिथाङा नोंथाङालाय सोर रंगुल बर' रावबो सिनाया माथो नोंखौ माबा माबि बुद्दां सुद्दांसो होनलाबायो नामफ्राबो अनेक नाम दङ बिथांना दे बारा बुंथ'लालै बांद्राय बुंबा जावहरलायसिगोन कमेन्ट्स खालामहरदो ओमफ्राय फटाफट बयबो बिथांमोननि जे फिसा इस्युखौ लानानै सिन क्रियेट खालामनाय बेफोरनि फारसे बुंहरदो दे बाय बाय